बिजुली बर'खौ एफआइआर होबाय हाग्रामा गुन्दा दा केस होजानाय मोजां जाबाय थांनाय बिटिसि इलेक्शनाव एक्स एनडिपिफ्रा केन्डिडेट होआखै हाग्रामा महिलारि सारनि एगेन्स्टै मानो होआखै एपिबि हानजाया सनमान बिटिसि एकर्ड खालायग्रा सासे गेदेरमा हाग्रामा महिलारि सारा भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां एफसि अफिसरफोरा 5 বছর দীপেন বড়ায়ে বিটিসি চলাইছিল এতিয়া পাইছে মজা बिजुली बर'खौ एफआइआर होबाय मैं दूध पीने वाले लोगों में मैं जानता हूं दूध में औषधि ताकत कितनी होती है वो लोग नहीं जानते हैं तो दूसरे चीज पीते हैं हाग्रामा गुन्दा नोंथांमोना बे भिडिअखौ नुगासिनो दंखायो भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय हाग्रामा महिलारि सारनि सायाव गाज्रि सोदोब बुंनायनि थाखाय केस होजाबाय बे जोबोद बाखनायथाव बिटिआर एकर्ड जानायनि उनाव बुनसुनि जायफोर गेदेरमा दैदेनगिरिफ्रा खस्थ' खालायनानै बर' हारिया खैफोद जाखागोना मोनथिखानानै बुनसुआ दिल्लीयाव गुवाहाटीयाव गुबुन आसामनि दाब दाब जायगायाव दिल्लीनि दाब दाब जायगायाव आन्दालन खालायदों दिनैनि समा जायफोर ट्राइबेलनि फरायसाफ्रा बर' हारिनि मोनफ्रोमबो दल संगठना ट्राइबेलनि दल संगठनफ्रा दिनै दिल्ली सरकारनि सायाव गुवाहाटी सरकारनि सायाव बिटिसि सरकारनि सायाव आन्दालन खालायनो गोनां जादों बेबायदिखौ जायफोर बुनसुनि गेदेरमा दैदेनगिरि बुनसुनि साफ्रोमबो फरायसा जाय बिबानाव थानाय बिबानाव गैयै खस्थ' खालायनानै बुनसुखौ जोनोम होदों नाथाय बोसोरनि उनाव 12 बोसोर जायैनि उनाव सोरबाया गावनि बिबानखौ नागारनानै लोगोसे वान अफ द सेक्रेटारि सानायको बसुमतारी बिथांमोनखौ जोङो दिनै रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै दिल्लीयावहाय जोंनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार जुएल अराम बिथांखौ लोगो हमनो दिनै दैथायहरनाय जादों सोरबाया गावनि बिबानखौ आं गोबावद्राय मावबाय आंनि बिबानखौ लानानै आं गोरोंद्राय खामानि मावबाय होननानै सोरबा साफा सानै बुनसुनि मानसिफ्रा प्रमद बर'जों थांबाय सोरबा बिपि पार्टिजों थांबाय सोरबा बिजेपिजों थांबाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया जाय गोरों फरायसाफ्रा सानसेबाबो साननैबाबो बुनसुआव थानानै खामानि मावबाय सानसे मावदोंबाबो मावगासे बोसोर मावदोंबाबो बे मावगासे बिनि थाखायनो जायफ्रा सानसे साननै मावदोंबाबो बुनसुनि जायफोर बिबानगिरिफोर आरो जायफोर बुनसुआव थानानै दिल्ली सरकारनि सायाव गुवाहाटी सरकारनि सायाव बर'नि खैफोद आफादखौ ट्राइबेलनि खैफोद आफादखौ नुनानै बिटिआर एकर्डनि उनाव स्ट्रं फरायसा आफाद जोनोम होनायनि जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा थांनाय साननैनि सिगां माखासे गावसिनि गेजेराव माखासे दाङाबाजि बे दाङाबाजिनि गेजेराव जाय बिबानगिरिफ्रा सोरनिबा आसि थुनानै सोरनिबा सोमखारिनायनि सायाव सौसिनानै गावनि बिबानखौ लानानै दिल्ली सरकारनि सायाव गुवाहाटी सरकारनि सायाव आरो बिटिसि सरकारनि सायाव आं खामानि मावलांगोन फरायसा आफादनि आं बिबानखौ लानानै खामानि मावगोन जाय बुनसुनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा स्ट्रं गावखौनो आवगायनानै दं बे जोबोद बाखनायथाव भिडिअनि फुटेजखौ खोनासंलां लोगोसे थांनाय बिटिसि इलेक्शनाव बिटिसि एकर्ड खालायग्रा सासे गेदेरमा जायखौ बुङो जों हाग्रामा महिलारि सारखौ सनमान होनानै रेसपेक्ट होनानै थांनाय बिटिसि इलेक्शनाव एक्स एनडिपिफ्रा हाग्रामा महिलारि सारा जि जायगायाव गेलेदों बे जायगायाव एपिबि हानजाया हाग्रामा महिलारि सारनि बिरोधि केन्डिडेट होआखै मानो होआखै सनमान रेसपेक्ट बिटिसि एकर्ड खालायग्रा सासे गेदेरमा जायखौ बुङो हाग्रामा महिलारि सारजों लोगोसे जायफोर बिटिसि एकर्ड खालायग्रा बयखौबो जों सनमान होनांगोन जाय एक्सपेल्टिफोरखौ जों सनमान होनांगोन एक्सपेल्टिफोरनि नाजानाय एक्सपेल्टिफोरखौ जायफोर हेफाजाब मदद होग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोङो बाख्नायनांगोन बिटिसि एकर्ड लाबोग्रा गेदेरमा दैदेनगिरिफोरनि दारैनो बर' सेंग्राफ्रा हाजार साख्रि मोन्दों सोरबा मिलिटारि साख्रि सोरबा पुलिस साख्रि सोरबा थिकादार बर' हारिनि गेजेराव बिल्डिं न'फोर गैयामोन मोजां बिटिसि एकर्डनि गेजेरजों बर'फ्रा थाखोसे थाखोनै बा थाखोथामबाबो उथ्रिनो हादों जों बुंनांगोन बिटिसि एकर्डआ बर' हारिनि थाखाय जोबोद बाखनायथाव सोरबा हाग्रामा महिलारि सारल' नङा बिटिसि एकर्ड खालायग्रा गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ जों सनमान होनांगोन आरो लोगोसे हेफाजाब मदद आरो जायफोर एक्सपेल्टिफ्रा गावखौ बावसोमनानै सोमावसारदोंमोन जों बयखौबो जों बाख्नायनांगोन बिटिआर एकर्ड खालायग्रा गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ जों सनमान होनांगोन रेसपेक्ट होनांगोन नाथाय जोङो जेरैबायदि जोङो नुदों खोनादों बेफोरखौ जोङो खोनानानै जोबोद दुखु नांदों प्रमोद माने कि आबसुहे चलाइছে प्रमोदৰ নামতহে এফসি অফিচৰপৰা 5 বছৰ দীপেন বড়ায়ে বিটিসি চলাইছিল এতিয়া পাইছে মজা সব আই অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হেমন্ত বিশ্ব শৰ্মা নহয় কোন হ'ব 26ত হ'ব
26/9/30 হ'ব প্ৰথম আমাৰ মাছ কেটাৰিং গণসমাৱেশ এই গণসমাৱেশটো আমি আমাৰ বিজেপি দলকো আমি সহযোগ বিচাৰিছিলোঁ এই হিচাপত বিজেপি দলেও আমাক সহায় কৰিছে আজি এই মাছ কেটাৰিঙত আৰু পল্লৱ লোচন দাস ডাঙৰীয়াক আমি ধন্যবাদ যাচিছোঁ মানে আমাৰ এই ৰেলীত উপস্থিত হৈ পেলাই আমাৰ হৈ পেলাই BTC-বাসী হৈ পেলাই যিখিনি বক্তব্য ৰাখিলে আমি BTC-বাসী ৰাইজৰ হৈ আমি ধন্যবাদ যাচিছোঁ পল্লৱ লোচন দাস ডাঙৰীয়াক আৰু আমি ইলেকশ্যনৰ সময়ত ৰাইজৰ কাৰণে কি কি কাম কৰিবলৈ প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ সেই কামটো আমি কেনেকৈ লৈ যাম কেনেকৈ এক্সিকিউট কৰিম সেইবিলাক প্ৰত্যেক কথাটোহে আমি আজি ৰাইজৰ মাজত উপস্থিত হৈ পেলাই আমি জনাই দিছোঁ স্যার আফসুর লগত আপনার আফসুর লগত আসলে কি সংঘাত হৈছে স্যার আফসুৰ লগত কি সংঘাত আপুনি ক'লে স্যার যে সভাপতিয়ে আপোনাক মোক বিচাৰিছে আলোচনা কৰিব বিচাৰিছে না মাৰিব বিচাৰিছে এইটোকে সুধিছো মই ওৱান হাগ্ৰামা মানে কি আমাৰ হাগ্ৰামাক বিচাৰিছে কি কাৰণত আলোচনা কৰিবৰ কাৰণে না মাৰিবৰ কাৰণে এইটোকে সুধিছো মই উন্নয়ন নিবিচাৰে নেকি আসলে আফসু বা UPPL একে বস্তু ইহঁতে উন্নয়ন নিবিচাৰে এতিয়া আন্দোলন কৰা আৰম্ভ হৈছে এইটো গণ্ডগোল কৰিব ইহঁতে য'তে ত'তে গণ্ডগোল কৰি পেলাই BTC পৰিৱেশটো নষ্ট কৰিবৰ কাৰণে ইহঁতে চেষ্টা চলাবই আৰু চলাই আছে আমি জানো আৰু BTC এই এছেম্বলিৰ যিটো লণ্ডভণ্ড কৰিছে ইয়াৰ কাৰণে তদন্ত লাগে বুলি আমি ইতিমধ্যে অসম চৰকাৰক আমি অনুৰোধ কৰিছোঁ ইয়াৰ ওপৰত তদন্ত হ'ব লাগে সেইটো ইলেকশ্যন হয় ইলেকশ্যনটো আৰু হ'ব এইটোতো আমি জিকাৱাৰ পিছত ৰাইজৰ মাজত কি কি প্ৰতিশ্ৰুতি দিছে কেনেকৈ কাম কৰিম সেইটোকে আমি জনাইছোঁ এতিয়া ইলেকশ্যনৰ কাৰণে 26ৰ কাৰণে আমি ওলোৱাই নাই ওলাবহে উন্নয়ন প্ৰক্ৰিয়াটো কেনেদৰে আগুৱাই নিব উন্নয়নটো বিৰাট ভাল আপুনি চাওক আমি কৈছোঁ সেইদিনা আমি আলোচনা কৰিছে ষ্টেট গভৰ্ণমেণ্ট অফিচিয়েল আৰু আমাৰ BTC অফিচিয়েলৰ মাজত আমাৰ মাজত আলোচনা হৈছে ওদালগুৰিত ষ্টেট ইউনিভাৰ্চিটি আমি ফাউণ্ডেশ্যন দিওঁ আধাৰশিলা কৰিম আধাৰশিলা মানে ষ্টেট ইউনিভাৰ্চিটি হ'ব আৰু বাক্সাত চেণ্ট্ৰেল ইউনিভাৰ্চিটি হ'ব আৰু আমাৰ বেকী নদী হাকুৱা নদীৰ ওপৰত ডাঙৰ ব্ৰিজ এখন হ'ব আৰু এনেকুৱা আমাৰ সেই গেৰুৱা সেই ধনশ্ৰী নদীৰ ওপৰত ডাঙৰ এটা ব্ৰিজ হ'ব সেইবিলাক যাত্ৰা আৰু কোকৰাঝাৰৰ পৰা গেলেমপুৰ যোৱা যেটো ৰাস্তা ইয়াত ৰেলৱে লাইন উদ্বোধনী কৰিব বুলি আমি ইতিমধ্যে শুনা পাইছোঁ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াই জানুৱাৰী মাহত আহিব বুলি আমি শুনা পাইছোঁ কি লক্ষ্য হ'ব স্যাৰ আপোনালোকৰ এছেম্বলিত আপোনালোকে কেনেকৈ লক্ষ্য লৈ আগবাঢ়িব এছেম্বলি 100% এখন লৈ আগবাঢ়িব নাই অসমত 126টা এছেম্বলি সিট আছে কি আপোনাৰ আমাৰ তোমাৰ কি আছে 126টা আছে তো এৰিয়াৰ খিনি স্যাৰ মোৰ এৰিয়া কি আছে সব আমাৰ অসম এৰিয়া বুলি এনেকুৱা নাই 126টা সমষ্টি আছে NDA হিচাপে ক'ত খেলিব BJP ক'ত খেলিব BJP ক'ত খেলিব বা SJP ক'ত খেলিব সেইটো NDA হিচাপে আমি সিটটো বিতৰণ কৰিছিলোঁ 15টা সিটত NDA দিয়াৰ একদম ফাইনেল অসমত 126টা 15টা কি কয় BTC 15টা আছে 126টা টোটাল এই 15টা নমস্কাৰ প্ৰমোটৰ প্ৰতিশ্ৰুতি দিছিল প্ৰমোটৰ কথা দিছে প্ৰমোট মানে কি আফচুহে চলাইছে প্ৰমোটৰ নামতহে এফচি অফিচৰ পৰা 5 বছৰ দীপেন বড়াই BTC চলাইছিল এতিয়া পাইছে মজা আগন্তুক চৰকাৰ যিখন চৰকাৰ হ'ব তাত পুনৰ মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই হ'ব বিচাৰে আপুনি সব অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা নহয় কোন হ'ব 26ত হ'ব 26 নহয় 30 হ'ব 30 হ'ব আলোচনা চলিছে এইবিলাক ক'বই নালাগে भिडिअनि टिसाव खोनाखाबाय थांनाय 29 नभेम्बर खालि हाग्रामा महिलारि सारनि सायाव बाथ्रा बुंनायनि सायाव सासे सानै सोरबा सासेया केस होजाबाय नाथाय बे केस होजानाय सासे फरायसाया जोबोद बिमा बिफाया खस्थ' खालायनानै फोरोंदों जानो हागौ खस्थ' खालायनानै गावनि गोजौ थाखोआव फरायनो हानाय सासे फरायसुलि सोरबा फरायसुला जादों जानो हागौ
नाथाय बेबायदि सासे जुदि गोरों मानसिया जुदि समाजनि गेजेराव खोनासंथावै बाथ्रा बुङोबा नों आंहाबो हजम खालामनो हानाय नङा। नोंनि न'खराव आंनि न'खराव सोरनिबा न'खराव गावनि बिमा बिफा गावनि बिदा गावनि बिब' सोरबा न'खरनि मानसिया गोरोन्थि मावनाय लोगो लोगो न'खराव खोनासंथावै समाजनि गेजेराव खोनासंथावै बाथ्राखौ बुङोबा रावबो गनायनो हानाय नङा। बर' माहारि फरायसा आफादा दिनै जों जोबोद मोनसे बर' हारिनि थाखाय सिन्था खालामनानै जों मोनसे जि बावैसो सिगां एबा दाबो जे आसामाव दुंहाव थासारि जादों जे 6था जाथि जनगोष्ठीनो जे ट्राइबेल होनायनि एबा 6था जाथि जनगोष्ठीया ट्राइबेल बेनायनि मोनसे गोबां दावराव खालामनाय जि मोनसे परिस्थितिया जादों। दा बेनि सायाव जों नुनो मोनदों बे बर' माहारि फरायसा आफादा दिनै जोंनि मानगोनां सेन्ट्रेल कमिटिनि गाहाय नेहाथारि नबज्योति स्वर्गियारि आरो बेजों लोगोसे वान अफ द सेक्रेटारि सानायक बसुमतारी बिथांमोनखौ जोङो दिनै रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै दिल्लीयावहाय जोंनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार जुएल अराम बिथांखौ लोगो हमनो दिनै दैथायहरनाय जादों। दिनै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा बर' माहारि फरायसा आफादनि जानानै आरो बर' हारिनि जानानै दिनै बै 6था जाथि जनगोष्ठीफोरनि जि 6था एसटि बिनायखौ अपोज खालामनो थाखाय जों मोनसे मेम'रेन्डाम बिथांमोननि थ्रुयै बर' माहारि फरायसा आफादा दिनै मोनसे मेम'रेन्डाम गथायनाय जादों आरो बे मेम'रेन्डामखौ बिथांमोना 10ता आरो 10ता 11तानि गेजेराव जुएल अराम बिथांनो गथायदों दि आरो बेजों लोगोसे दिनै जोंहा बिल प्रदेश बिग्रा दिनै MP राजकुमार राव बिथांमोनजों एकाम्पानि खालामदों आरो जुएल अराम बिथांजों जोंनि नैबे बिराद गिदिरथार बर' हारिनि जि दाबि जि ट्राइबेल जाय बिथांमोना बिदों 6था जनजाति बिथांमोनहा बेखौ अपोज खालामनाय बे मेम'रेन्डामखौ साक्सेसफुलि बिथांमोननो दिनै होनो हाबाय आरो बेयावहाय जोंनि बर' माहारि फरायसाफोरा जोबोद गोजोननाय बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोननो जों बावहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे जोङो मेम'रेन्डामनि गेजेरजों जोङो क्लियारलि जों दिनै फोरमायदों दि जोंनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार भारत सरकारनि जुएल अराम बिथांनो दि जोंहा दिनै बर'फ्रा एबा बर'फोरजों लोगोसे गोबां थागिबि ट्राइबेल सुबुं जाय बिथांमोना आसामाव दङ बिथांमोना दासिमबो जौगानायनि सुबिदा मोनाखै गोबाव सम आसाम सरकारजों दिनै बिथांमोना गादब जादों आरो बिनि गेजेराव दिनै भारतनि संबिधान बादि 6था जाथि जनगोष्ठी बिथांमोना खुनु एसटि मोननायनि क्राइटेरिया गैया आरो बेखौ बिथांमोना जर जबस्ति जोंनि ट्राइबेलफोरखौ दिनै नेवसिनानै बिथांमोनखौ दिनै सनमान होआलासिनो दे बिथांमोना ट्राइबेल जानो नागिरनाय बेयो भारतनि संबिधान बादि दिनै खुनु मोनसे गनायथाव नङा होननानै बिथांखौ जों खावलायनाय जादों आरो बिनि गेजेरजों खुनु बर' माहारि फरायसा आफादा एसटि होनाय 6था जाथि जनगोष्ठीनो खुनु जों बनसु हिसाबै बर' माहारि फरायसा आफाद हिसाबै आरो बर' हारि हिसाबै जों खुनु बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया गतिके बेखौ टटेलि रिजेक्ट खालामनांगौ आरो अपोज खालामनांगौ होननानै जोंनि मानगोनां भारतनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार मिस्टार जुएल अराम बिथांखौ जोङो बे मेम'रेन्डामनि गेजेरजों जों खावलायनाय जादों। थांनाय बिटिसि इलेक्सनाव हाग्रामा महिलारि सारखौ एक्सएनडिपिफ्रा सनमान होदों। सनमान होनायनि गेजेरजों एपिबि हान्जाया मानो केन्डिडेट होआखै हाग्रामा महिलारि सार गेलेनाय जायगायाव मानो केन्डिडेट होआखै बिटिसि एकर्ड लाबोग्रा सासे गेदेरमा दैदेनगिरि रेसपेक्ट होनांगोन बिटिसि एकर्डनि गेजेरजों बर' सेंग्राफ्रा थिखादार जानो हादों बिटिसि बिटिआरआव जौगादों बर' सेंग्रा सिख्लाफ्रा सोरबा मिलिटारि साख्रि सोरबा पुलिस साख्रि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि मोन्दों जेरैबायदि हाग्रामा महिलारि सारखौ एक्सएनडिपिफ्रा सनमान होदों नाथाय सान्थियै जुदि खामानि मावनो होआबा बिटिसि बिटिआरनि साफ्रोमबो बर'फ्रा आसा खालामदों ट्राइबेला आसा खालामदों बिटिसि बिटिआरआव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा आसा खालामदों हाग्रामा महिलारि सारनि सायाव बिपिएफ पार्टिनि सायाव बिटिसि बिटिआरनि बाहेरानि बर'फोरा आसा खालामदों ट्राइबेला आसा खालामदों बिपिएफ पार्टिनि गेदेमा दैदेनगिरिफ्रा हेफाजाब मदद हरनो हागोन हाग्रामा महिलारि सारा हेफाजाब मदद हरनो हागोन होननानै थाखा फैसा हरनो हायाबाबो अबेबा खोथा फंसेनि थाखाय हेफाजाब मदद हरनो हानायाथ' जथेस्थ' नाथाय सान्थि जुदि खामानि मावनो होआबा बोरै जौगागोन साननैसो सिगां हाग्रामा महिलारि सारनि सायाव जाय फरायसाया गावनि बिमा बिफाया लेखा फोरोंदों गावनि बिमा बिफाया खस्थ' खालायनानै फोरोंदों बे फरायसा साफा सानै बे लेखा गोरों फरायसाफ्रा जुदि खोनासंथावै समाजनि गेजेराव जुदि बाथ्रा बुङोबा सोर हजम खालायनो हागोन दा केस होजानाया मोजां जाबाय